गासिखौबो दोनो गासिखौबो आंनि भिडिअ नायगिरिफोर आंनि चेनेलहाय नोंथांमोन गासिखौबो बरायनाय थाबाय दिनैहाय सान्दुं गोसानि खराव पुरा नै खानानै लाखाबाय ना हमहैनो नागिरदों ना मोनो ना मोना दुब्लियाव नामायहैनो सान्दुंदों नाफोरा बाब्राबनानै दोङो दा सान्दुं गोसाखाय जों थांनो नागिरदों आरो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ आंजों लोगोसे ना हमनायखौ मोनो ना मोना नोंथांमोना देखायगासिनो आङो फैबाय नै ना लानो थाखाय बिक्स लादों जे मा होनो खबाइबो गैया ओमफ्राय नै जेखाइबो गैया बिजोंसो पुरा ना माबानो ना हमहैनोसै ना हमहैनोसै यो थांगासिनो दैसा मोनसे बारनानै फैबाय ओमफ्राय नै आलदा बेयाव दैसा दाखालिहाय नै बेयावबो हमदोंमोन जोङो नाखौ बेयावबो मोनबाय बाहाय बे दैयाव हमनायमोन नै इफोरखौनो फोराननानै बैखिनियाव फोराननानैहाय थेथेनानै दैखौ फोराननानै हमबाय ओरैबायदि ना जाखाबायमोन दिनैहाय बे दैयाव हमला आरोना जोङो दिनै दुब्लियावसो नागिरहैनोसै मोनो ना मोना मिथिला पुरा बेखौ फोराननानै हमखानाय दाखालि ओरैबायदि ना जाखाबायना बेयावबो ना फिसा फिसा हो अखा फैबाथाय बे दैफ्रा पुरा लोमजोबखायो आरोना गिदिर जायो लामाया माथिं थांगोन दा हा थ' लामा खिथि नै जोंहा ना हमग्राफोरा रेडि माबा मा होनगोन इयो थालिरबो लाना फैखादों आरो नै बिथिं दै बथल सथल लाना फैखादों नाखौनो मोनो ना मोना जियानोजा ना हमनो थांदों ना मोना मोनासै मोना मोना बेखौ मा होनोलाय खाफालि फ्रां नामा बेबायदि हाग्रा माथि मिथिलाय बैथिंबो थांजायोमोन ना माथो नायथिं जायो थांगासिनो पुरा बैथिं भुटान जों गामिया पुरा भुटानजों नांजाबनाय ओरैबायदि हाग्रा जिबौल' दाथाथोंलै सरबो मालायनि गय बारि बिदिब्ला थांबाय थानोसै नोंथांमोननो दा देखायगोन र' मेन पइन्ट जायगाखौ ना हमनाय जायगाखौ मोनहैयोबा मानो होनबा बेखौ दा ओरैबायदि हाग्रा ना नायनाय थांब्लाथाय गेरेन्टिबो गैलायलाङा जिबौदों बेबायदि हाग्रा नै माइबारि नै हाजो भुटान बेबायदि भुटान खाथियावनो मोनफैबाय मानो होनबा जोंनिया गामियानो भुटान आरो जोंनि गामिजों इन्डिया नांजाबखानाय पुरा बर्डारानो दंखायो आरोना सिमायावनो दोङो जों दा सान्दि थादों देनां हाबा जाखांबासो माहा मोनहैयोसै नामायदों नाखौ नामायदों माहा ओइ साला गैलोमोन ना नामायदों जों ना पुरा हाजोआव इथिं लामा दंमोनलै सेमथिमोनथाय नै बैयावनो नुदोंना नुराखैथाय केम्प दोङो बिसिनि ओमफ्राय नै बिथिंनि सिगां लामा दंमोन ओरैबायदि थाङोमोन जोङो गाखोनानै आमलाइ सिलिखा बेफोरबायदि जाहैयोमोन पुरा दुब्लियानो नै दैयानो रानजोबनायसो बेयाव नायबानोसो दुब्लि बैयावनो दंबावोसो बैयाव थायो बिसोरो प्लेसना फट' लाबोनांगौ बिसोरो मिथिया बेयाव ओरैबायदि सान्दुं ना हमनो हायनाया मुगो दै नामायना हैनोसै दुब्लियाव मोनाबा बे नैबे दैयावनो नागिरनोसै जोङो मोनो ना मोना ना फिसा फिसा दोङो हा जोंनिया दा थैयाखैनो ओमफ्राय बारलोबबाय थानांगौमोन ना ओरैबायदि ना खारदोंना खिन्थु थैयाखै सान्दुंजों सान्दुं बाङाय गोरा नांबावगौ जादों नायालाय दोंसोयो बेफोरावनो हमनोसै मोनो ना मोना एसेबां खस्थ' खालामनानै हायदों जोङो इमान न'निफ्राय भुटान नांजाबनायाव ना लायालासिनो माबायदि थांगोन नाखौ लाना थांथारनांगोन ओरैबायदि गोथौ हाबदोंना हाब्रुआबो बेयाव मोना जोङो ओइथिं बाहाय थांबावनोसै खर'थिं मोनो ना मोना हालखा सुसो ना मा होनगोन मा होनगोन बेखौ एंख्रब ना मा होनगोन मासे एंख्रब ना मा होनगोन इयाव मासे दोननाय दं दैबो मोनखांबाय जों इयाव ना बोथिया मोनदां दै मोननाया ना बोथिया बायदि ओइथिं थांसै नै हाजोआ पुरा हाग्रानिफ्राय न' खाथियाव थाबा जोंनि ना मोननायखौ नायोबा नै माथिं नुदोंना नुवाखैथाय पुरा नायानो मानै माथामल'सो दं पुरा बे मा होनगोन एंख्रब ना मा होनगोन बिदिसो मोनजोबदों
ओरैथिं नामायना होजोब्बाय दायो इथिं साहा थांसै आरो ना पुरा नामायहैबावनोसै जोजोब्बाय आंखौ पुरा माइ खारलै जोंनिया बुंनो हानाया मोनमारदों थारमाने ओरैबायदि दैया दिनैहाय बारा गरम नङा नै सान्दुंआनो दसे दसेनो थांबाय पुरा गरम केप्टेन हला बुंनो बेखौनो आं दिनैसो फैफेरदो ओरैबायदि नै बैयावथ' माथो नुदों नुवाखै दे नै न' दङ इसोरनि थाग्रा भुटाननि हाबनो मोना माने आसका पुरा गेटथिंसो थांनांगौ बिथिंनिफ्राय गाखोनो मोना बिसोर डिउटि थाजोबदों आरो ना गासिबो खारन गुलांनायाव नै आलुजोब्बाय आंखौथ' आथिंफोरा गुरगासिनो इसोर नै ओरैबायदि गरम मोनजोब्बायना जोब्बाय पुरा सान्दुङालाय माने फैयै फैयै दहायलाय सान्दुं दङमोन ओमफ्राय दायो फैयै फैयै सान्दुङानो खम जाबाय होमबाबो माने पुरा गरम दुब्लियावनो दिनैसो फार्स्ट टाइम ओंखारफैदों आङो नङाबा दुब्लियाव आं बिदि ना हमफेराखै जिबनाव दिनैसो फार्स्ट टाइम आं ना हमदों ओमफ्राय दाखालि दैसायाव हमदोंमोन दाखालि दैसायाव हमनायावबो मोन्दों बुरजायैनो मोन्दों 1 केजि बारा जागौमोनदां दाखालि मोननाया 1 केजि बारा जागौमोन ओमफ्राय दिनै सान्दुं गोसाखाय दाखालि मानसिफोरखौ ना मोन्दों होननाय खोनासंनायखाय पुरा नामायनो नागिरदोंमोन ओमफ्राय नै इथिंबो ओंखारबालाय मोनगोन दां खिन्थु माबा दोङो मा होनगोन इयो बेलाव दोङो बेलावबाथाय ओरैबायदि गियो आङो दुब्लियावनो बेलाव दोङो होनबाथाय आं माइ गायनो बिराद गिनाय मोनो बेलावखौ ओरैबायदि गिनाय मोनो एंख्रब मोनबाय ओमफ्राय बेयो मा होनगोन ना बोथिया ना मा होनगोन ना बोथिया मोन्दों ओमफ्राय साम' मा होनो लादाय ना मा होनगोन बिदि मोन्दों आरो ना दिनैनि ना हमनाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो ससे खिथिबाय आरो ना पुरा ना हमनायावथ' भिडिअ लाग्राबो गैया गासिबो ना हमदोंना बेखायनो ससे क्लिप खिथिबाय आरो ना माथो भिडिअ लाबाय थाबा नाखौनो मोननाय नङा जोङो मोनबाय पुरा नै जोंहा पार्टनारफोरा ना हमग्राफोरा फायबोनो एसे फट' लानो हाय थामनेलनि बायदि गरम मोनखाबायना बेसेबां गोजौ मोनखो बुंनो नाखौलाय आयौ पुरा फार्स्ट टाइम ना जों दिनैसो बेबायदि दुब्लि हायदों नाबाथाय पुरा लामायावनो जबाय थायो ओमफ्राय जालु जाला जागोन लामायावनो जिरायगोन ओमफ्रायथ' जेबो खामानि गैया जोंनिया पुरा जिरायनाय दिनै इसां मोजां नै खर'आवबो बेबायदि खालामला मा होनगोन इयो बुरैफ्रा होनो सान्दुङा माने सान्दुंनिफ्राय माने प्रटेक्ट खालामो ना मानो ओंखायनो पुरा जों रेडि खामानि मावबाबो ओमफ्राय सोरबा माइ गायबाबो माबाबो बिदि खायोना ओंखायनो जोंहाबो ना हमनायावनो माइथ' गायखायानोसै ना हमनायावनो खानायदों माने साननिफ्राय प्रटेक्ट मोननायनि थाखाय जों खाना हैदों आरो ना खिन्थु मा होनो दुखुथियासो मोनसोबाय ना हमै गरमाव मा हाम पुरा भुटान बर्डाराव ना हमफैखादों बिदिनो गाखोनो मोनबायथ' आरो नोंसोरनो गाखोनो स्टे खालामो सिगांबा जों उन्दैयाव बिराद गाखोबाय आरो ना ओमफ्राय आमलाय सिलिखा हारि पुरा जाहैबाय गाखोनो मोनोमोन लकडाउननिफ्राय बिदि गैला आरो ना थांनो मोना दा थांफिनसै जोङो न'थिं पुरा ओइथिंबाला भुटान गेटखौनो मोनसिगोन जोङो नै बैथिं हांबावबाला भुटान गेटखौनो मोनहैसिगोन आरो ना जोङो ओंखायनो दायो थांफिनसै हायेनावनो दायो जों भुटानावसो दोङो भुटाननि हायाव पुरा थांफिनसै आरो ना दायो बिनिफ्राय न'थिं थांफिनसै ओरैबायदि मैला जाजोब्बाय आथिं साथिं मानजोबखाबाय ओरैबायदि जोजोब्बायबो माइफ्रा आयु देनजार हामा मोनखाबाय दिनैसो बेबायदि दुब्लि थाबायनानै न'आवथ' दुब्लिबो गैजायालाय रे माइ गायनायबो गैया बेखायनो ओंखारनायबो जाया दुब्लिफ्राव दिनैसो ओरैबायदि ओंखारखाबाय पुरा थांफिनगासिनो न'थिंनि लामायाबो ओरैबायदि माने मालायनि बारि सामफ्राम नै बेयो गोथां ओमफ्राय नै बेयो गोजा गोथाव मबे मोनसे गोथाव ट्राय नायनोसै ना हमग्रा पार्टिफोरा हायजोब्बाय ना हमै नै गोथांबो जाबाय ओमफ्राय नैबे गोजा खिन्थु बा ना गोजादों गोथांदों मबे गोथाव होननानै जानाय नायदोंमोन माबाया नै बियो बारा थावा गोथाव नङा इयो बारा बे फिथाइया बारा थावा जों सामफ्राम होनगोन ओमफ्राय नोंसोरो मा बुंनोसै खायफा सफारि होनो खिन्थु सफारि जों इउज खालामा सामफ्राम होनना बुङो आरोना जोङो इयो गोजाया बारा एसां टेस्ट नङा गोथाव नङा इयो गोजाया दायो जों थांफिनगासिनो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो एन्ड खालामनोसै जोङो नाखौ बेसे बुरजा मोनखो आं दायो लास्टाव देखायसिगोन नोंथांमोना नायबानो जाबाय जों बेसे बुरजा नाखौ मोनखो हमनानै दै लामाया माथिंमोन दुब्लिसो पुरा आङो लामाखौबो सिन्थाय आन्दायबोजोबबाय जिबनाव फार्स्ट टाइम बेबायदि दुब्लियाव ना हमदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफोरा नायबाय गासैखौबो थेंक इउ जासिनाय थाबाय सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो नामारनो नायनाल' थांनांला भिडिअफोरखौ चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो सोरबाफोर गोदानब्ला
जायफोरा नायबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौहाय बेसेयावनो दोनथ'बाय ओमफ्राय नाखौ आं दायो देखायनोसै लास्टआव बेसे बुरजा मोनगोन नोंथांमोना नायदो नाखौबो बाय बाय